नै बिहामजो इसानिख्रुइबो बांसिन दामिखौ होगोन आं नों सोरांस्रिनो खोन्थानोल' नाङा आरो दै औ जागोन दे खोन्थाया बिहामजो बिखुनजो माबा गोदै खोथा रायलायदों नामा नोंसोरलाय आफा अलंबार नों बिफा जामारसिगोन ना नोंसोर बिमा बिफा जागोना जेसेबां खुसि बिनिख्रुइ जों बिबै बिबौ जागोना बारा खुसि नंगौ नायै औ नङा माथो आरो आफा अलंबार जोंनि न'आव फिसौ आलासि गोदान फैगोननि थाखाय आं सना दाहोनो सानबायानो नंगौ नायै दे मोजां जगार खालामखादो आलासि गोदानो मा होगोन समाथ' सफैखाबायानो औ सफैखाबायानो दा दे नोंसोर थालायदो आं न'नि खामानि मावहैनोसै जोमै गोजानाव थानानै माखौथो नायहरबाय थाखो खाथियाव फै खाथियाव थाङाबाबो जागोन दे नों आंनि जेसेबांखि गोजानाव थाया मानो आंनि गोसो गोरबोआव नों दंखायो गोरबोआवल' था सेराव मोदोमा थायाब्लाबो जायो नंमारगौना औ अलंबार थारैनो आं जोबोद खुसि नों बिफा जासिगोन आरो आं बिमा जासिगोन जोबोद खुसि आरो जोंनि फैनो गोनां गथ'नि मोखांखौ आं जोबोद नायनो लुबैबाय माब्ला सफैगोन बै दिना नेनानै दङसै गोजानाव थानानै रायलायनो गोजोननाय मोनला सेरावनो फैबाय जोमै आंबोथ' जोबोद खुसि आरो नेनानै दङ बै समा माब्ला फैगोन आरो जोंनि आलासि गोदाना माला देरगोन माला मानबायनो रोंगोन माला जिरायनो रोंगोन माला थाबायनो रोंगोन आरो माला माथो फुथिगोन नोंखौ मामि होननो आंखौ बाबा होननो मामि बाबा होननो रोङोब्ला जों बेसेबां गोजोननाय मोनगोन ना औ जोमै नों हारसिं मोजाङैनो थानो हागोन दा नों जुदि हागोन होननानै बुङोब्ला आं अफिसाव दिनै थांगौमोन मानो होनोब्ला अफिसाव गोबाव सम जाबाय थांथारैया बेबायदि थाङालासिनो थायोब्ला आंनि साख्रिया केन्सेलबो जाना थांनो हानाय बेनिखायनो आं दिनै अफिस थांनो नागिरदों औ दे थांनानै आरो सम बायदि न'आव फैफिननो मोनथिब्लानो जाबाय आं मोजाङैनो थागोन आरो आखायाव मबाइलखौ लाफाबाय था बोरैबा माबा मोनसे नांगौ जाब्रबनानै फन हरबाय बायनो गोनां जानो हागौ फनखौल' लोगोआव लाबानो जाबाय दे थां दे थां जों दङ ना जोमैखौ नायनो आरो माबा मोनसे जायोब्ला जोंनोथ' नायगोन औ सोरांस्रि आं फैसान्दि एसे जोमैखौ नायथ'ब्लानो जाबाय हाबाबहाय हाबाब गावनि बिजावजालिखौखि सोरबा नायालासिनो थागोन आरो एसेबांबो गाज्रि नङा दे आङो गाज्रिब्लाबो एसेल'सो गाज्रि दां बेबायदि एसेबां नायगार थानो हानाय गाज्रि नङा आङो बा माथो सानैजों बिराद खोथा दालायना दोननाय बायदिसोथार माथो दिनै नोंसोरनि बुंनाय रावफोरा दे थांदो दे थांनो दे बिदिब्ला थाथ'दो देहाय दे थांनोसै होननानै थांनोनो रोंला माथो आरो हिन्जावखौ एसेबां गारलांनो बादोंब्लालाय फिखुङाव बानानै लानानै थां थोद नोंसोरजों जानाय नङालै थांनोसै आं जोमै नोंनि देहाया थिगैनो दङ ना औ थिगैनो दङ सोरांस्रि बेयाव रायलायजानाय नङा एसे साइडआव फै आं आइजों रायलायबायना मिनिगोनसो नोङो ओरै फै बिदिब्ला नोङो खोथाखौ आइजों जागायजेनबायानो माथो बुङा थु खोनासंनो लुबैथारबाय आङो थु साइडआव थु जारलासो जागोनहाय दे बुंदो सोरांस्रि आइजों माथो रायलाया नोङो आरो आंनि सोमोन्दै मा गाज्रि बुङा आं बुंदों मा आयै सोरांस्रिया नोंनि सोमोन्दै फंसेबो मोजांखौनो होना आं नोंनि सोमोन्दै जा खोनादों ओरैबायदि गाज्रि खोनादों जे खोनासंथावै बाथ्राफोर होननानै बुंदों आं नोंगौ ओमफ्रायनो आरो मा बुंबावदों आं आयै माथो नों आरो सोरांस्रिखौ ना बेदर जाखोमाहैनो खम होयोनो बेफोरबायदि बायदि बुंदों आं ओमफ्राय आया जा मेगना गिदिर जाखाबायना नोंगौ औ सोरांस्रि आया मेगन गिदिर जामारदों ओमफ्रायनो गावहा मा सानखो लाजिनाय मोनबायदां
ओमफ्रायनो बियो नोंखौबो बुंदों आरोना बिदि? औ, माथो बुंखो बेलाय आंनि सोमोन्दै? माबा नोंलायनो थाब सिखारा, दाउ गन्द्रा, अमा गन्द्रा, मोसौ गन्द्रा, बोरमा खि गासैखौबो सिबखांनायनि उनावसो सिखारोनो, आरो मालाबा आफाया अफिसाव थांखांनायनि उनावसो सिखारोनो, आफानो नोङो साहा फुदुंनानै होआनो, ओदि बुंसोनाय। मिथिखागौ आङो, आइया बिदिनो बुंगोन। जोमै, बेयावनो साननानै नायदो, जिफोर आइ बुंनाय बाथ्राफोरा फंसेबो नङा। आंनि देहाया थिग थायोब्ला आइया मालाबाबो फुङाव सिखारनानै दाउ खि, अमा खि, मोसौ खि, बोरमा खि बेफोरखौ बियो सिबनोनो मोना। आनखि गोबोरखिफोरखौबो आंनो गारहरजोबखायो। आरोथ' आफायाथ' फुङाव अफिस थाङोब्ला बेथ' साहाखौनो लोंलाङा, अब्ला बियो बोरै बुंनो हाखो साहा फुदुंनानै होआ होननानै? खोथाया बेनो, बियो थारलाय बारलाय, नोंजों मोजां दसे जाब्ला आंजों गाज्रि जायो, आंजों गाज्रि जाब्ला नोंजों मोजां जायो। औ सोरांस्रि, आइया बुंबालाय मा जानो, आंबोथ' बे न'आव नोंजों समान हाबा जानानै फैनाय मानसि, लोगोसे थाबोनाय मानसि। नै दाखालबावै मास मोननैसोल'सो न'आव गैया आङो। बे मास मोननैसोनि बाथ्राखौ बि बुंब्ला आं फोथायगोन नामा? आंबोथ' मिथियोना नों माबायदि मानसि। नोंनोथ' माथो सानफ्रोमबो फुङाव सिखारनानै गासै खामानिखौ मावो। आनखि आंसो थाब सिखारामोन। बेफोर खोथाखौथ' आंखौसो बुंनो समायोमोन ना आइया। अह, दा साननैसो नोंजों जोबोद मोजां नालाय बियो, दा नोंनि खोथाखौ बहा गाज्रि बुंनो बियो। साननैसोनि उनाव नों माबा मोनसे गोखा बुंब्ला, नोंजों गोखा जायोब्ला, अब्लासो दा आं मोजां जागोन बिनि थाखाय, आरो आंनि सिगाङाव नों गाज्रि जालायसिगोन आरोहाय मा? माथो बुजिनो बाखिबाव बे बुरिखौलाय? जोमै, जोंथ' मोनथिजोबखाबाय दा आइनि आखला माबायदि। अब्ला जों मोनथिखानानै जों सानैजों मानो नांलायनो न'? जों सानैजों बिदिनो गोरोबलायनानै थागोन, खारन सैथोखौ जों मोनथिखाबाय। बे बाराव जों सानैजों आइखौसो उल्था साजा होनायनि राहा लामा लानांसिगोन। जागोन ना जाया? ना आंनिया गोरोन्थि जादों? ओहो, गोरोन्थि जाया होननानै आं सानो। बेबायदि बुरिखौ उल्था साजासो होफिननो नांगौथ'। आरो जोमै, आइया फंसे बाथ्रा बुंबावदोंसो। इसानो बियो बेसेबांनि सना होदोंमोनलाय, नों गोसोआव दङ? होनायाथ' होदोंमोनहाय, नाथाय बेसेबांनि होदोंमोनथाय आं बेखौसो गोसोआव गैला। ओमफ्राय बेनि सोमोन्दैलाय माथो बुङा आइया? लास्टाव मा खोथा बुंबावदोंसो बेयो, जोमै बिहामजो, फैनो गोनां फिसौनि थाखाय सना दाहोखानोसै, नाथाय इसानो होनायनिख्रुइ दाम गोसासिनखौ होगोन होननानै बुंदों। नायलाय, ओरैबायदि आरोना बियो, सासेनो खम सासेनो बारा, माबायदि बुंदों बियो? बिदिसो बुंबावलायदों बियो। औ, इसानो होनायनिख्रुइबो बे बाराव फिसौनि थाखाय गावहा बांसिन होगोन आरो। ओमफ्राय मा बुंदों? सोरांस्रिनो खोन्थानो नाङा दै, सोरांस्रिनो खोन्थानो नाङा होननानै खोन्थालायदों आंखौ, बुंगुलायदों। ओरैबायदि आरोना। जोमै, नोंखौ आंखौ बिमाखौ थगायनानैलाय माथो लाब मोननो? बियो सावसो लादों। जोंसो गाज्रि जानो हागौ, नों आंसो गाज्रि जानो हागौ, नाथाय नोंनि गथ' आंनि गथ'आथ' जेबो गाज्रि गैयाना। नोंनि गथ' आरो आंनि गथ'आथ' समान। अब्ला बिसोरखौलाय मानो बेबायदि खालामनांगौ, सोरनोबा बारा सोरनोबा खम? आरो थाखा फैसानि समाव समनि गेजेराव गोनां गैयै जायो, होनो हानाय हायै अबस्था फैयो। नाथाय बे खोथाखौलाय आरो मानोथो बुंबावलायनांगौ जे नोंनि फिसानो बारा होगोन आंनि फिसानिख्रुइबो होननानै? बेबोथ' मोजां जायाखैना, फिसौफोरखौसो थका होनाय जादों बियो। औ नंगौथ' आरो थारैनो आइया एसेबो मोजां नंमारालै ना। खोनासंलाय जोमै, जों सानैजों बिदि थानानै रायलायबाय थायोब्ला आइया माबा मोनसे सन्देह खालामनो हागौ। बेनिखायनो जों सानैजों जेरै प्लानिं खालामदों बेबायदिनो थाबाय थाबावनि। आरो आइया आंनि सोमोन्दै मा गाज्रि बुंबावो आरो आंखौ मा खालामबावो बियो न'? औ जागोन दे बिदिब्ला आं खामानि मावहैनोसै।
जोमै बिहामजोजों मा रायलायफ्लांखो रायलायनायावनो माबा माबि खोथाफ्रासो थब्लं थांगारबाय नामा? औ आं मैया जोमै बिहामजोजों रायलायनायाव माबा सनानि खोथाबो बुंफ्लांनाय बायदिसो मोनलायलांबाय आं। औ बुंथारदों आं। इसानिख्रुइबो बांसिन दाम गोसा होगोन होननानै बुंनानै लाबाय। बे खोथाखौ आं बुङाब्लाबो जायोमोनथ'। आङो फिसौनोसो होदों, बिमानोथ' नङा। बिमाखौसो नायनो बानाय जादों, खिन्थु फिसौखौथ' नायनो बानाय जायाखैमोन आं। बोरैबा जुदि रायलायनायावनो जोमैनि खुगानिफ्राय बे बाथ्राया ओंखारोब्ला, सोरांस्राया मोनथियोब्लाथ' बियो फिसाजोनो खोन्थाथारगोन। आबैया नोंनो खम दामनि सना होनानै मालाय जोमैलाहानि आगैनोसो बुरजा दामनि सना होदों होननानैथ' बिमाया बोरैबा खोन्थाब्ला फिसौआथ' आंखौ मोनसा मोनसि मोननाय जागोन। आं बे खोथाखौ मानो बुंफ्लाङा? जियानो जाया, जोमैनो आं जेरै बुंदों सोरांस्रिनोबो आं बेलेग खोथा बुंहैनांसिगोन। नङाब्ला बोरैबा रायलायनायावनो खोथाया ओंखारफ्लांबाथ' दावराव दावसि जागोन। दावराव दावसि जानायल' नङा, आरो बोरैबा जोंहा हौवानि खोमायावबो हाबब्लाथ' खोथाया बोरैबा जाथारगोनहाय। बेथ' ओरैबायदि अनो फिसौखौ, इसाखौ, खोथाया बोरैबा जाथारगोन। आं सोरांस्रिखौबो बुंहैनांसिगोन र'। दाबा सोरांस्रियाबा बहा दङ, मा खालामदों? सोरांस्रि ओंखाम ओंख्रिसो संना दं नामाथाय बियो? सोरांस्रि बबेयाव थाङो नहय बे मानसि सासेया? मालाब्लाबो नांगौ गाबज्रिनायाव मोनथारा बेखौ, बेनिखायनो रागा जोङो आं बेखौ। सोरांस्रि! आबै, आइखौ लिंबाय थादों नामा नों? औ आबौरोन, नोंनि नोंखुनजोखौनो गाबज्रिगासिनो आङो। मानसियानो एकदम खेराया बियो, फंसे गाबज्रिनायाव मालाबाबो सेङा। खोनानानै सेङालासिनो थायो सोना मायोसो ना खोनाखायासो, हमनोनो हाला आङो। आबै, आइ बिखुनजोखौथ' आंबो नुवाखै नुनायालाय। खामानिफोर मावनानै दङ दां बबेबा बारिफोराव। माब्बासो मावगोन बे बारियाव? जानाय खिनायल' मानसिया। जेबो मावा बियो बारिनि, खालि संनाय खुरनाय सुनाय बेल', जेबो गैया। बेखौबो गोसो खुसियै मावबावा बियो, जानाय संनाय खुरनाय आन्थाखौनो। ओमफ्राय आबौ, नों बहा थाङो? आइ उन्दैखौ लोगो हमहैनि र'। आइ उन्दैजों माखासे खोथा रायलायनो लुबैदों आं। जोमै बिहामजोजों? औ आबै, आइ उन्दै जोमैजों रायलायहैनि। थां रायलायहै। ओइ बेंगि सोरांस्रि, खोनायोना खोनाया गाबज्रिनायखौ? गाबज्रिनायखौलाय खोनायोना खोनाया जाखो? गैया माथो बेयावबो, मानसियानो गैया माथो। ओरैनोसो बुखिफैदों आं। हाबाब न' गंसे नागिरजोब्बाय आङो, गैया। ना बबेबा खनायाव थांनानैसो सोरबा सेंग्राफोरजोंसो लाइन मारिनानै दङ ना माथो बेलाय? दिने नायनोसो हासिनलां बेखौ। आंलाय सानदोंमोन आइया आंखौल' सैया खालामदोंदां होननानै। आंखौल' नङा, आंजों लोगोसे आंनि फिसाजोखौबो खालामबावदोंसो आरो बियो। जेनेबा सनाखौथ' गावसो अननानै होदोंथ'। आंथ' सना हो आंनि फिसाजोनो होननानै बुङाखैमोन। गावसो हारसिं बानायखोमानानै दोननानै होदों। जेनेबा होबायानो दे, खम दामनि बा बारा गोसा दामनि, आं बेखौ सोंनोबो थाङाखै आरो आङो मोनथियाबो। होबाय आरो अननानै होनायखौलाय जोंबो नाजावबाय। ओमफ्राय होखांनायनि उनावलाय आरो मानोथो बुंबावलायनांगौ बेलाय जोमैनि सिगाङावलाय? इसानिख्रुइबो दाम गोसासिन नोंनि फिसानो होगोन होननानै। बिदि नङाना, सोरनो बारानि होयो सोरनो खमनि होयो बे गावसोरनि खोथा, गावसोरनि अननायजों होदों। आरो बेखौ बुंनानै लानो मा दरखार? सोरखौ थका होदों? फिसौफोरखौसो थका होदों दा। बे खोथाखौबा मोजां मोनासै आं आइखौ। बेयावबा हले आं थारैनो जोबोद दुखु मोनबाय। सोरखौ थका होदों? फिसौफोरखौसो दा, जोंखौ होआखै। फिसौफोरा मोनथियोब्ला फिसौफोरा मा सानगोन? हाबाब, बे खोथाखौ बोरैबा एसे मोनथिनांगौब्लाथ' बिबैखौ बियो माब्लाबाबो बिबै होननायखौनो गनायनाय नंथारा। हाबाब बेयावसो दङ नोङो? औ, जि सुदों नुवाखै नामा? जिखौ बबेयाव सुयो? जिखौ दैयाव सुवाब्ला ओंखाम संग्रायाव सुहैनांगौ नामा? गाबज्रिनायखौ खोनाया नामा? सोंहरनो हाया गाबज्रिनायखौ खोनादोंब्ला? बेंगिसोसो ना मासो ना सेङा होननानैसो थायोथाय मानसियानो। खोनाब्लासो सेंगोन दा आङो, आरो खोनायोब्लाथ' आं सेंखायोना। खोनायाखैनोब्ला सोरबा गाबज्रिदों होननानै मा आं हयनि नहयनि होख्रावबाय थानांगौमोन ना माथो? खोथाखौथ' फंसेबो बुंनो हाया, माब्लाबाबो जे फंसे जेननानै थानि बिदिथ' गैया। ओरै फै, आं नोंजों फंसे खोथा रायलायनि। मा फंसे? फंनैखौनो रायलाय। बेयाव रायलायजाया होमबा?
जि सुनायाव खोथा रायलायजाया होमबा रायलायदोना बेयावनो मा खोथा बुंनो बा मा खोथा रायलायनो दे बेयावनो आं जि सुदों नुवाखै नामा ओरै फै बिहामजो ओरै फै बेयाव रायलायजानाय नङा एसे साइडआव थांनानै रायलायनि फै थौ बहा रायलायगोन थौ जायगाखौल' खोन्थालां जिया सुखांखाबाय नै बे गांसेल'सै बेखौ सुखांब्लानो थांगोन आङो थौ औ जिखौ सुखांब्लाथाय फै बै लामा लांगोनायाव बेयावनो रायलायहैनि जाहाथे न'खरनि मानसिफोरा रावबो मिन्थिया दे थौ थांगासिनो आं